अबिन्दा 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 अबिन्दानि जिउआ गोलाव जाथों। अबिन्दानि जिउआ गोलाव जाथों। ठाकुरखौ लानाय मानसि नालाय ठाकुरनि खामानि मावनो हायोबा गोजोननाय मोनो। दिनै न'आव एसे सत्संग फिसा होदोंमोन। बे सत्संगआव जोंहा एसे ओंखाम जानायबो जादों। जोबनानै थांबाय। दा ओंखाम जासिगोन आरो। मोजां मोनो ठाकुरनि खामानि मावनो हायोबा। ठाकुरजों जुक्त जानानै थानो हायोबा जिउआव गोजोननाय मोनो। ठाकुरखौ लानानै गोजोननो हायोब्ला जेबो नाङालै जिउआव। ना गारि नांगौ ना घरा नांगौ जेबो नाङा। ठाकुरखौ लानानैनो गोजोन। ठाकुरनि बुंनायखौ मावनो हानायावनो गोजोन। ना बेदर दाजा होनदों, सामब्राम गुफुर दाजा होनदों, सामब्राम गोजा दाजा होनदों, फेग्रा बेसाद दालों होनदों, दासोब होनदों, बेफोरखौ मावनानैनो गोजोनो आरो। आं गोजोनो आरो बिसेसकरि मालाया गोजोनो गोजोना मिथिया। नाम ध्यान खालायनो हायोबानो गोजोनो। फुंनि बिनति प्रार्थना आरज गाबनो हायोबानो गोजोनो। नाम ध्यान एसे लानो हायोबा गोजोनो। जोंथ' बांद्रायबो नाम ध्यान खालामनो हाया। थेवबो जेसेबां हायो बेजोंनो गोजोननाय मोनो। हिसाबाव गोबाव गोबाव लानांगौ। नाथाय जोंहा बेखिनिखौनो लानो हायो आरो बेबायदिनो सोलिलांनो नाजाबाय थागोन ठाकुरखौ लानानै। ठाकुरानो जोंनि जिउ। ठाकुरखौ लानानैनो गोजोननांगौ बेनो आरो जिउआ बेनोसै। जोंहा ठाकुर गैयाबा जोंहा जेबो गैया। ठाकुरनि अननायावसो जों दं आरो जा दङ जोंनाव ठाकुरनि अननायावनो दङ। आरो बेबायदिनो सोलिलांबाय थानो हाथों आं बेखौनो हास्थायो। बयनिबो गोजोननाय हास्थायबाय। रायजोफोर नोंथांमोननिबो बयनिबो हास्थायबाय। नायगिरि नोंथांनिबो मंगल कामना आं खालामबाय। बेनो आरो ठाकुरखौ मोनोब्ला हमनो नाजा। ठाकुरनि आगानजों सोलिनो नाजा। नोंथाङा जुदि ठाकुरखौ लायाखैबा आरो ठाकुरखौ लाखानायबा नियम मोननायफोरखौ मोजाङै मावनो नाजा। जेसेबां हायो बेयावनो गोजोननाय दं। गोजोन्थों। दोनथ'बाय। अबिन्दा जै जाथों। अबिन्दानि जिउआ गोलाव लावथों।